साइडआव दिनहाय इखौ खानानै होना हेलौ हाय खुलुमबाय माबोरै दङ नोंथांमोना मोजाङै दं ना गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरबाय दिनै जोंनि एम्फौ फिसायाबो 23 दिन जाबाय आं दिनै हमबाय थानो हानाय नङा आं हमनायखौबो देखायनो जानाय नङा खोमा आं थानसालियावबो थांनो नांगौ दिनै बैसाग दाननि 1 खालार मोजां बे बोसोरा मोजाङै थांथों होननानै आरज गाबहैनांगौ नोंथांमोननि जिउआबो मोजाङै सोलिथों होनना आरज गाबहैनांगौ थुदो बिदिब्ला नायलांनोसै दिनै दिनखौ आं माबोरै खालामो मा थायो थुदो नै गाइस गोमोनखौ हमनानै बेयाव दोनदों नै गोमोन हमगासिनो दिनैबो हमग' हाया जादों खमायबायना एसे बहुद बुरजा खमायबायहाय दिनै खमायस्राबा हामगौ दा नै गोमोन फैगासिनो गाइस गोमोनखौ हमगासिनो एम्फौ लाथाया गाबोन जोबगोन ना जोबा बिखौ मोनथिला जोबबा हामगौ सानदोंमोन जोङो दिनै बुरजा फैनानै नै बिथिंगालैबो आरो बैथिं नै बाहाखौ बेबायदि नागिर लानानै फैदों जोङो बाहा होनो थालिर गोरान राननायखौ नै बिसोरो साइडआव दिनहाय इखौ खानानै होनांगौ गेजेराव नङाबा गिगुरगोन बे नै बाहाखौ बेबायदि एम्फौ दिननो लाबोदो नै थानसालियाव थांना फैग्रोनोसै ओमफ्राय बैथिंगालि बिसोर एम्फौ हमबाय थाखादो एम्फौ हमदोसै जों थानसालिनिफ्राय फैनोसै बिसोरनोबो बोर बिना लाबोगोन होनदोंहाय गाइस नै गाइस बिथुब थुबनो लोगो जा बे सेकेन्ड जाबाय गाइस मिया गिबिनिखौ आं गैयियावहा बिसोरो फानखोमानानै आं फट' दिखांनो मोनासै नै बे नेक्स्टनिमोन आरो सेकेन्ड बारनिमोन नै एम्फौआ जिरबाय बेसां जागोन सुना नायनोसै पार्ला दागा लाबोबाय आधा केजि दङ बेयावहा नै सावगारिया लादों मा सना बियो लाथा एम्फौ आधा केजि एम्फौनि मोनबाय 110 फानदो जोङो नै 220 थाखा मोनबाय नै गाइस दिनैनि मोननाया माबोरै जाना दं नै जेसायाव बिथुब थोबजोबसिगोन बिसोरो बुरजा जादोंमोन नालाय दिनै नै दिनैनिया बेबायदि जानानै दङ नै हरनि समाव बेबायदि जानानै दङ इसेल' दंख नालाय दान्दा मोनब्रैनि नै मोननैल'सो दान्दा दंखसै गाबोन जोबफ्रामगोन खोमा जोबबा हामसिगौमोन दे बिदिब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोफोरनोबो शेयार खालामना हो दे बिदिब्ला दिनै दोननोसै गाबोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय